दसे बेरायहैनो नागिरदों ना दिनै फुजियाव थांनो नागिरदों नंगौ दसे आं लोमजादोंमोन मा आं लोमजादोंमोन बाबाया रायदोंना जों बेरायहैनो नागिरनायनि बाबाया बाबा हमको गाली देते रहते हैं पता नहीं घूमने के लिए जाना चाहते हैं लेकिन गाली देते रहते थोड़ी देर के लिए बस शरीर भी तबीयत भी ठीक नहीं है ना थोड़ा घूमने से अच्छा होगा लेकिन पापा तो बोलते कोई भी नहीं आया है हमारे लाइफ में कोई तो आ जाए देखते हैं ऐसे मत करो ऐसा मत करो हम लोग रेडी हो चुके हैं लेकिन आपके पापा रेडी हो रहे है ना हम ऑलरेडी रेडी हो गए थोड़ी देर बाद जाएंगे देखते हैं बैक साइड से जोंना दाउआ गुद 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 दाउला आंनि ग्रि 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 नै दाउ बिमाया जोंना दाउआ हाबसिगोन दाउआ खाले सान हाबनोसै गैया दाबो बाबाया दाउआ नों जोंना फाग्लासो दाउआ नों फाग्ला जानांगौ दाउआनो नों हरबा ओंखाम जाया बाबा हरबासो ओंखाम जायो ओंखामखौनो जाखायाखैनो दहाय बाबा हरनायखौ जायाखै माखौ बोखाखो उइस थुदो अके जों बबेयाव थांगोन फुजा मा फुजा मा फुजा बेरायनो बबे फुजायाव थांगोन जोङो गसाइगाव फुजा गसाइगावआव मा फुजा जादों फुजाथ' फुजा दुर्गा फुजा फुजाथ' फुजा नङा दुर्गा फुजा जागासिनो दंना बेखौथ' खोन्थानांगोन ना नों दुर्गा फुजा जों बिदिब्ला थांनोसै नायलांबाय थादो लाइभसो बन्द' खालामसै गैया रावबो बाय बाय